PUBG Mobile India जाबाय बेखायनो प्ले स्टोराव फैनांसिगौ राथा सार प्ले स्टोराव फैनायनि सिगांनो आंहा फंनैसो बुंनो दंग्रोयो बुंदों बेन जानाय समाव बुंनाय जादोंमोन दि PUBG चाइनिस नाथाय बेयो साउथ करियानिसो गेममोन औ बेयो नंगौदि बेखौ चाइनानि टेनसेन्ट कम्पानिया सामलायदोंमोन आरो गोबां चाइनिस एपफोरजों लोगोसे PUBG खौबो बेन खालामनाय जादोंमोन मानोना बेयो जोंनि इनफरमेशन डाटा गासैखौबो खावो होननानै बुंनाय जादोंमोन आरो बेबादि बुंनानै PUBG गेलेग्राफोरनि इमोशनजों गेलेनाय जादोंमोन आरो दायो बिब्दिनो जाबाय थादों इउएनआर PUBG इन्डिया OG इन्डिया माबा इन्डिया माबि इन्डिया गोबां ओंखारगासिनो दङ नाथाय दाबो आपडेट जायाखै इउएनआर दाबो आपडेट जायाखै होदोंब्लाल' खालि डेड दिनै बिराद गिदिर बाथ्रा बुंबाय नों बादि PUBG गेलेग्रानि हालोदाथ' गाज्रि जाखाबाय माखौथो उरख्रांखो नों बोराय मा PUBG बेन जानायाव जों फ्रि फायार गेलेगासिनो थाबाय दायोथ' आं फ्रि फायाराव फैनानै नोंखौबो फेजेनगोन हाया दे मानो हाया जानो हायाब्ला बे फ्रि फायारखौबो बन्द' खालामनानै होगोन